जेसेनो प्रमद बर'नि सरकारा 5 बोसोर जोबनायनि लामायाव आगान सुरगासिनो एसेनो गोबां इउपिपिएलनि मददगिरिफोरा बिपिएफ दोलोआव बास्लायनायखौ नुनो मोन्दों। मा प्रमद बर'नि सरकारा रायजोनि गोसोखौ गोजोन होनो हायाखै नामा? प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारा रायजोखौ दुखु होजोबबायसो नामा? जायनि थाखाय सरकारखौ नागारनानै सरकार गैयै बिपिएफ दोलोआव लोब लोब हाबफैदों आरो हाबफैदों बिनि फोरमाना नैबेनो। 2 नं कसुगाव इस्लामपुर आदिबासी गामिनि बिजेपि आरो इउपिपिएल दोलोनि रायजो राजाफोरा दोलो नागारनानै हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ हानजायाव हेफाजाब होफैयो। बे हाबाफारियावनो 29 नं सोनाब क'क्राझार एमएलए रबिराम नार्जारिनि नुजाथिनायाव गोबां इउपिपिएलनि मददगिरिफोरा बिपिएफआव जयनिं जायो।